खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायगोर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों सरकारनिफ्राय फैसा सोनाया नोंनि बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना माबोरै चेक खालामना नायनो हायो अनलाइनै आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों सरकारनि फैसा माने जेनेबा हमना ला दाख्लैबावै जोंहा सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय 9,000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै हरबाय दा नोंथांमोना दा गोबां मानसियानो मिथियाखैबो जानो हागौ जेनेबा हमना ला नोंथांमोना सरकारि फायखानानि थाखायथ' अनलाइन एप्लाइखौ खालामना लादोंमोन नाथायबा दायो नोङो सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय बे 9,000 रांखौ नोंथाङा बेंक एकाउन्टआव मोननो हागोन ना हायाखै बेखौ नोंथांमोना बेंकआव थाङालासिनो चेक खालामना लानो हायो मबाइलजोंनो दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबोनो जाबाय आङो बे सरकारि फायखानानिखौल' खोन्थाहरा आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थाहरगोन नोंथांमोना सोरबाफोर माने नोंथांमोना गोबां मानसियानो पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थायो जानांगौ दा बेनिखायनो नोंनि बे पिएम किसाननि इनस्टलमेन्टनि फैसा नोंनि बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना माबोरै चेक खालामना नायनो हायो आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना गावबागावनि बेंकआव थाङालासिनो नोंथांमोना नायनो हायो गावबागावनि मबाइलजोंनो आरो बेजों लोगोसेनो आं बेखौबो खोन्थाहरगोन दे नोंथांमोना गोबां मानसियानो जेनेबा हमना ला दाथ' उन्दै गथ'फ्राबो जोंहा स्कलारशिप मोनजोबो नालाय दा नोंनि बे स्कलारशिपनि एप्लाइ खालामनायनि फैसाखौ नोङो दायो मोनगोन ना मोनाखै एबा स्कलारशिपनि फैसाया नोंनि बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबाखै बेखौबो नोंथांमोना माबोरै अनलाइननो मबाइलजों नायनो हायो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन माने नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय सरकारा जेसेबांखिनि नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा सोना हरगोन ना हराखै बेखौ नोंथांमोना गासिबो नायजोबनो हायो बे स्किमनि जेबो खोथा गैया गासिबो जोंहा सरकारनि स्किमनि फैसाखौ जोंहा बे PFMSनि जोहै नोंथांमोना नायनो हायो नोंनि बेंक एकाउन्टआव सरकारा बेसेबां फैसा सोनो हादों आरो मा स्किमनि जोहै सोनानै हरदों बिनि बागै नोंथांमोना नुजोबनो हायो दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नालां आं खोन्थाहरगोन नोंथांमोना माबोरै अनलाइन नायनो हायो PFMSनि जोहै दै भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नालां आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो गिबियाव नोंथांमोना मा खालामनांगोन PFMSनि अफिसियेल वेबसाइटआव फैनो नांगोन आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना गाहायथाराव फैनो नांसिगोन दै गाहायाव फैखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय मोनसे अपसनखौ नुनो मोनगोन जेरै नोंथांमोना नुदों जानांगौ नै पेमेन्ट स्टेटास होननाय दा बे पेमेन्ट स्टेटासाव नोंथांमोना मोननै अपसन मोनगोन गिबियावनोथ' नोंथांमोना नुनो मोनगोन नो योर पेमेन्ट दा नोंथांमोना बे गिबि अपसनावनो थुनानै होनांगोन रिड मराव नोंथांमोना बेहाय थुनानै होबानो जाबाय आं जेरै बेहाय नोंथांमोननि थाखाय बे रिड मराव थुनानै होबाय दा बेहाय फैनायनि उनावनो नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो नोंनि बे बेंक एकाउन्टआव सरकारा सोना हरनाय फैसाया नोंनियाव हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना नायजोबनो हायो नोंथांमोना बेंकआव थांनांगौनि जेबो गोनांथि गैया जेरै जोंहा दायो सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 9,000 रांखौथ' एसे उनाव सोना हरगोन नालाय जेनेबा नोंथांमोना मिथियोबा जेनेबा फैसाखौ सोना हरबाय नाथायबा नोङो मिथिया नोंनि बेंक एकाउन्टआव फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौनोबो नोंथांमोना बेबायदिनो फैनानै चेक खालामनानै नायफैनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय दे दा बिनिफ्राय चेक खालामनायाव नोंथांमोना मा डिटेल्स होनांगौ गावबागावनि बेंकखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन जेनेबा हमना ला नोंथांनि बेंकआ आसाम ग्रामिन बिकास बेंक जायखौ जोङो गावलिया बेंक होनना मिथिनाय जायो दे आसाम ग्रामिन बिकास बेंकसोना जोंहा फुल फर्मआ नाथायबा आसाम ग्रामिन बेबायदि थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय गासिबो माबानि बेंकनि लिस्टआ नुजाजोबगोन दे नोंथांमोना नुबाय जानांगौमोन र' आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नै नुबाय जानांगौ नै आसाम ग्रामिन बिकास बेंक जोंहा बेखौ फैखाबायानो दा बेखौ नोंथांमोना ओरै सेलेक्ट खालामदो दा बिनिफ्राय मा खालामदो नोङो जेब्ला बे स्किमखौ एप्लाइ खालामनाय समाव मा बेंक एकाउन्ट नाम्बार होनायमोन बेखौ बेहाय होदो बिनिफ्राय आरोबाव नैबे कनफार्म एकाउन्ट नाम्बाराव आरोबाव खेनसे एकाउन्ट नाम्बारखौ थुना होबावदो बिनिफ्राय नैबे केपसा कड नुदोंना बे केपसा कडखौ नोंथांमोना नैबे गाहायाव वर्ड भेरिफिकेसनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय बिनिफ्राय मा खालामनांगोन सेन्ड OTP अन रेजिस्टार्ड मबाइल नाम्बार नोंनि बे बेंक एकाउन्टजों लिंक थानाय मबाइलाव OTP थांगोन बेखौ नोंथांमोना नाथायबा होथारनो नांगोन जुदि नोंनि बे बेंक एकाउन्टजों मबाइला लिंक गैयाबा नाथायबा नोंथांमोना चेक खालामनो हानाय नङा नाथायबा नोंनि बे बेंक एकाउन्टजों मबाइला लिंक दङबा नोंथांमोना गासिबो चेक खालामनानै नायजोबनो हागोन नोंनि बे बेंक एकाउन्टआव मा स्किमनि जोहै फैसा हाबफैदों बे PFMSनि जोहै दा जेनेबा हमना ला सोरनियाबा नोंथांमोननिया SBI जानो हागौ जेनेबा स्टेट बेंक अफ इन्डिया जानो हागौ नालाय दा बेनिखायनो आं बेहाय स्टेटखौ थुबाय दे दा बे स्टेटखौ थुना होनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंहा बेहाय स्टेट बेंकनि बेहाय गासिबो माबायाव फैगोन आरो गासिबो बेंकनि माबायानो लिस्टआनो दंखाजोबो एसल' थुना होबाबो नोंथांमोना बेहाय मोननो हागोन आरो एस लेटारजों थानाय जोंहा बेंकनि नामा मा बे गासिबो बेहाय नुजाजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो गोबां रोखोमनि बेहाय बेंकखौ नोंथांमोना नुनो मोनजोबगोन
गोबांथार जोंहा बेहाय बेंक दंजोबो नोंनि बेंकआ जियानो जाया मानो नोंथाङा बेबादि फैनानै गावबागावनि माबाखौ चेक खालामनो हागोन आरो नोङो जुदि हमना ला मोनसे स्किमनि थाखाय नोङो एप्लाइखौ खालामदोंमोन नाथायबा आं दायो मिथिया जेनेबा बे स्किमनि थाखाय आं दायो फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै दा बेखौ नोंथांमोना बेबादि बे PFMSआव फैनानै नोंथांमोना नायफैनो हागोन जोबोद माने गोरलैथार होननानै बेखौ बुंनो नांगोन गोरलैथार बियो जाहाथे नोंथांमोना माने बेंकआव थांना आरो नोंथांमोना बेंकआव थांनाय लोगो लोगो खरसा जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेबादि फैनानै एसे नोंथांमोना नायफैबानो जाबाय दे बेहाय गोबांथार बेंकनि नाम दं नोंथांमोनानि गासिबो बेंकआनो बेहाय लिस्टआ दंजोबो दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा दाख्लै फायखानानि फैसाखौ हाबदोंना हाबाखै नोंथांमोना मिथियाबा बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बेबायदि होनानै नोंथांमोना चेक खालामना नायफैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जेरावबो आथिं खरस थांनांगौ जाया दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंबाबो स्कलारशिप एप्लाइ खालामनाय समाव नोंथाङा मा बेंक एकाउन्ट नाम्बार होनायमोन बेखौ होनानै नोंथांमोना चेक खालामनानै नायफैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंथाङा स्कलारशिपनि थाखाय फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै दा बेखौनो आङो बे बिदिन्थिजों खोन्थाहरनाय जाबाय आरो जायफोर न' लुनो थाखाय फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौबो नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामनानै नायफैनो हायो आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो बिनिफ्राय जोंहाथ' बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौथ' एसे उनाव सोगोन नालाय दा बे 10,000 रांखौबो नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै बेहायनो चेक खालामनानै नायफैबानो जाबाय दै नोंथांमोनाथ' गासिबो बेंक एकाउन्ट होनांदों नालाय जाहाथे नोंथांमोना जेरावबो थाङा ओरैनोथ' नोंथांमोना बेलेगनाव बेंक एकाउन्टनि बे नोंनियाव हाबगोन ना हाबाखै बेखौ चेक खालामना नायहोनायावबो जोंहा फैसा लायो दा बेनिखायनो बेहाय फैयोबा नोंथांमोना रावनोबो फैसा होनालासिनो गावबागावनि मबाइलजों नायनो हागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरबावनाय जाबावबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअआ गोजोन्थों